क'क्राझार जिल्लानि दाउलिगुरि IIT-आव दिनै फरायसाफोरनो माखासे गुबुन गोनांथि बेसादफोरखौ राननानै होदों। बिटिआर सरकारनि स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योरशिप बिफाननि बानजायनायाव दिनै क'क्राझारनि IIT कलेजाव बे गोनां प्रग्रामखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फरायसाफोरनि सोलोंथाइ राहानि सायाव बेसेनगोसा बिबुंथिखौ लाखियो। MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा आरो रेवा नार्जिहारिनि बाहागो लानाय समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा वेबसाइटआव आरो लग'खौ बेखेवनायबो जायो। बिथाङा दिनैनि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरा खाबु गोनां जागोन होननानै बुंबावदों। सीट डिपार्टमेंट बडोलेण्ड गवर्नमेंट और आमार ITI दाउलिगुरि दुईटा मिली प्राय सेलिब्रेट करिছে और इयात विशेषभावे आमार सीट डिपार्टमेंटे जोआ बছৰৰ प्राय बहुतखिनि स्किलर काम करि আছে। इतिमध्ये लोकल प्लेसमेंटो হৈ গ'ল और एतिया तेखेतসকলে नतुन प्रोग्राम लॉन्च करिছে। আজি तेखेतসকলে নিজৰ वेबसाइटो लॉन्च करिছে। আজিৰ दिनते तेखेतসকলে स्किल और काउन्सिलिंग सेंटर कोचिंग और काउन्सिलिंग सेंटर इनागुरेट करिছে। আজি तेखेतসকলে स्किल करा जिবিলাক यूथ आছিলে प्राय 1100 बिटिआर यूथक तेखेतসকলে इलेक्ट्रिशियनक किट दिया जिবিলাক आमार जिবিলাক टेलरिंग शिकिছে तेखेतসকলক सिलाई मेचिन दिया विभिन्न प्रोग्राम हाथत लैছে जाहाते बडोलेण्ड अंचলৰ इकनमिটো সোনকালে আগুৱাই লৈ যাব পাৰে আৰু বৰৰ লগতে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ यूथসকলক स्किल কৰি তেখেতসকলে বিভিন্ন লেভেলত যাহাতে কাম কৰি খাব পাৰে এই মিশনটো লৈ পেলাই আজি স্কিল ডিপাৰ্টমেণ্টে আমাৰ सीट डिपार्टमेंटे काम কৰিছে और बहुत ভাল লাগিছে যে यूथবিলাক ওলাই আহিছে। ইমান বছৰ অশান্তি হোৱাৰ কাৰণে সবে দূৰে গুচি গৈছিলে, লাহে यूथবিলাক ওলাই আহিছে और मैं তেখেতসকলৰ লগত সুধিছোঁ যিসকলে ইলেক্ট্ৰিচিয়ান ইয়াত ট্ৰেইনিং হৈছিলে তেখেতসকলক কৈছে তেখেতসকলে এই অঞ্চলতে থাকি তেখেতসকলে কাম কৰিব। গতিকে যিটো মিশন এইটো সফল হৈছে বুলি মই আজি তাৰিখত ক'ব বিচাৰোঁ। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिविटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।